बेसेबां जों फोरोंनाय लिरनाय जोंनि गोसोआवसो दङ। जों दिनैसिमबो मुंख्लंनि जेबो मोनथाय मोनाखै आरो जोंनि फिसायफोरनि जिउ जारिमिन दुखु दाहाखौ जोंनि गोसोआवसो दं। जों दिनै मुंख्लंनि बिसि जानानै जोंसो मिथिगौ। नोंसोर दिनै मुंख्लंनि थै होनायावसो दिनै बिटिआरनि सिफ जानो मोन्दों। दिनै सोरबाया EM सोरबाया डिपुटि सिफ जानो मोन्दों। नाथाय जोंनि मुंख्लंफोरनि फिसायनि जिउ दान होनाया ओरैनो थै होनाया ओरैनो नङामोन। चेनेलजों खावलायहरनो नागिरदों जोङो जोंनि बिटिआर सरकारनि गासिबो चिफ प्रमद बर' सार आरो बिआर फेरेंगा सार आरो गबिन्द सारमोनखौहाय जोंहा दिनै संसार जानाय न'खर दानायाव बिराद जोंहा बिपद आफदाव गोलैनानै दङ। मुंख्लं न'खरनि बिसि हिसाबै जों दिनै गथ' सासेखौ लानानै बेसेबां खस्थ' दुखु दाहाजों जों दिनै फिसाफोरखौ बेसेबां जों फोरोंनाय लिरनाय जोंनि गोसोआवसो दङ। जों दिनैसिमबो मुंख्लंनि जेबो मोनथाय मोनाखै आरो जोंनि फिसायफोरनि जिउ जारिमिन दुखु दाहाखौ जोंनि गोसोआवसो दं। जों दिनै मुंख्लंनि बिसि जानानै जोंसो मिथिगौ। नोंसोर दिनै मुंख्लंनि थै होनायावसो दिनै बिटिआरनि सिफ जानो मोन्दों। दिनै सोरबाया EM सोरबाया डिपुटि सिफ जानो मोन्दों। नाथाय जोंनि मुंख्लंफोरनि फिसायनि जिउ दान होनाया ओरैनो थै होनाया ओरैनो नङामोन। खिन्थु जों आसा खालामदोंमोन जों दिनै बुंना सानदोंमोन। खिन्थु नोंसोरखौ बिसास खालामनानै जों दिनै 2 बोसोर 3 बोसोर नेबोदोंमोन जोङो। जोंनि एनजिपिफ्रानो जेनेबा एकर्ड खालामबाय हिसाबै सुक्ति खालामबाय हिसाबै जोङो मोनसे आसा थादोंमोन। दिनैसिमबो जों बुङा होननानै जेनेबा फोथायनाय थादोंमोन मुंख्लंफोरनि न'खरफोरखौ नायग्रोगोन होननानै जेनेबा दिनैसिमबो जों खिन्थु जेबो मोनाखै नोंसिनिफ्राय। जों दिनै बुङा सानदोंमोन बुंनांगौ जानानै फैबाय। जेनेबा जोंहा दिनै इयुन जेनेरेसन दङ। जोंनि फिसा फिसौखौ फेदेरनांगौ फोलांनांगौ जोंनि गोसोआवसो दङ। जों दिनै बेखौनो लुबैयो जोंनो 5 लाख थाखाखौ थाबैनो होनांगौ आरो जों मोनथारनांगौ। साफ्रोमबो मुंख्लं न'खरनि सुबुंफ्रानो मोननांगौ आरो जोंहा इयुन जेनेरेसन दं हिसाबै जोङो बैसो एज फरायनायफोरखौ लानानै जोंहा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो जोंनि मुंख्लं न'खरनिफ्राय साफायै साख्रि मोननांगौ। बिटिआर सरकारखौ जों बेखौनो खावलायो। प्रमद सारा जोंखौ थगायनो मोना माब्लाबाबो आरो थगायोबा फाब नांगोन। नोंसोरबो मालाबाबो सुखि संसार मोनजानाय नङा। जोंनि मेगननि मोदैयाबो नोंसिनाव नांजोबनांगोन। जोंसो मिथिगौ दिनै बिमा माहारि जानानै फिसा सासेखौ खांनोबा माबायदि खस्थ'। जोंहाबो फिसाय थानायमोनबा जों दिनै बेफोरबायदि जानाङामोनबो। जोंनि फिसायफ्रा जिउ दान बावनाङामोनबा। जोंहाबो मोनसे मिजिं दंमोन आसा दंमोन गाव गावनि फिसायखौ लानानै सुखि संसार जालांनो थाखाय। खिन्थु दिनै जोंहा सिमाङानो फैमाल। दे जाथोंसै जेनेबा बर' हारिनि थाखायनो जोंनि फिसायफ्राबो नांनानै थांबाय। खिन्थु नोंसोर बुजिनांगौमोन दिनैसिम मुंख्लंफोरखौ नोंसोर मान होनो रोङाखै आरो मा नोंसोर रायजोफोरनि थाखाय गोजोन सुखि खामानि मावलांगोन। मुंख्लंफोरखौनो नोंसोर मान होनो रोङासैबा दिनै मुंख्लंनि साननायखौनो नोंसोर मुंख्लंनि बिसि फिसाखौनो दिनैसिमबो गोजोन होनो हायाखैबा आं बेयावनो